सानजौफुनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो फिन चिरां डिस्ट्रिक्ट सबायझाराव। दा बेयावहाय बेबायदिनो मैयानि दिनाव ओरैबायदि दैबानाजोंहाय लोमसावजोबदोंमोन। ओमफ्राय दायो आङो बे जायगायावनो सफैबावबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे उनावहाय नायदो नै बे मन्दिरफ्रा मैया ओरैबायदि दै लोमदोंमोन। ओमफ्राय दिनैनि दिनाव खमायबाय आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे दिनै हरनि 12टा रिंगायावहाय भुटाननिफ्राय दै आगारनो गोनांमोन। ओमफ्राय दा गोबाङानो गिदोंमोन, सोमखिखांदोंमोन। ओमफ्राय दा बे साइडजों हगारनाय जायाखिसै। ओमफ्राय बहुत मोजांनि बाथ्रा। ओमफ्राय बेजों लोगोसे दायो मैयाहाय बेयावहाय बेबायदिनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ फैनानै थांखांबायनो। ओमफ्राय बेजों लोगोसे 31 नं सिडली समस्तिनि एमएलए जयन्त साराबो फैनानै थांखांबायनो। ओमफ्राय बेजों लोगोसे दिनैहाय फैगोन जाहैबाय आसामनि केबिनेट मिनिस्टार UG सारा फैगोननो। ओमफ्राय दा बिथांमोना मा सिन्था सरजा खालामो दा बिथांमोननि सायाव थाहैबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथारानो दायो न' बां खुरखा जानानै एबा लांजानानै दाउ अमा गोजावलांजानानै गोबांथार मानसिफोरा बेबायदिनो स्कुलफ्रावसो रिलिफ केम्प थानो गोनां जानानै दङ। ओमफ्राय दिनै आङो हानायखिनिखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायगोन। मैयानि समावथ' जों देखायनो हायाखिसै, मानो होनना बुङोब्ला मैया दैया गिदिरमोन, जों थांनो हायाखै खाथियाव। ओमफ्राय दिनै जोङो अन दा स्पट खाथियाव थांजोबगोन। ओमफ्राय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै दिन्थिलांगोन आरो। नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो गोसो जादों एबा इन्टारेस्टेड मोनो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो मा खहा जालांदों गासैखौबो नुलांजोबगोन। दा फाइनालि आसामनि केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म सारा सफैबाय। आङो देखायलांनोसै नोंथांमोना। दा बेजों लोगोसे बिजिनिनि SDO सारबो दंफैयोमोन। ৰিলিফ কেম্পত ৰেজিষ্টাৰ হৈছে যদিও কিছুমান ঘৰত ঘূৰিও গৈছে। প্ৰায় 11টা ৰিলিফ কেম্প ইয়াত চলি আছে। মেজৰ ইছ্যু নাই, অকল মানে চব্জিবিলাক চব কেম্পত মানে দিব পৰা নাই। সেইটো মই আলোচনা কৰিছোঁ এতিয়া এক্সট্ৰাকৈ এৰেঞ্জ কৰি পেলাই দালি, তেল আৰু চাউল আৰু চাবোন এইবিলাকৰ লগে লগে যদি আমি কিছু চব্জি দিব পৰা যায় এৰেঞ্জ কৰা হ'ব। SDO লগত কথা পাতিলে আৰু BTC চিভিৰ লগতো কথাটো পাতিছে, যাতে তেওঁলোকে খোৱাৰ লগতে চব্জিও খায়। আজি আপোনাৰ মন্ত্ৰী বিজয় হাজৰিকা তেওঁ আহিব বুলি পাই আছোঁ। ইয়াত এটা সমস্যাটো হ'ল যে হিউমেন ইছ্যু ফ্লাড হৈ গ'লে হৈ যায় মানুহৰ, কিন্তু তাৰ পাৰ্মানেণ্ট এটা পলিউশ্যনৰ কাৰণে যিটো মথাউৰি এম্বেংকমেণ্ট ছাজেশ্যনবিলাক যি দিয়া যায়, সেইটো এটা কম্পজিট এটা প্লেনত নকৰে, টেম্পৰাৰীভাৱে কিছুমান মিজাৰবিলাক লৈ থাকে। আৰু তাৰ কাৰণটো হ'ল যে আমি নিজেই এই ব্যৱস্থাটো 100% ল'ব নোৱাৰাৰ কাৰণটো হ'ল যে এটা অৰিজিন অফ দি প্ৰব্লেম এইটো ভূটানত। আৰু ভূটান ভাৰত চৰকাৰৰ লগত এইখিনি আণ্ডাৰষ্টেণ্ডিং আছে। তেওঁলোকৰ ৰিজাৰ্ভয়ৰবিলাকত পানী বেছি হ'লে তেওঁলোকে এৰি দিয়ে। এতিয়া আমি নতুনকৈ চিন্তা কৰিব লাগিব, ৰাজ্য চৰকাৰৰ পৰ্যায়তো চিন্তা কৰি আছে যে ভূটানত যিবিলাক ৱাটাৰ ৰিজাৰ্ভ হয় এই কণ্ডিশ্যনবিলাক আমি জানিব লাগে আৰু তাত কিবা ইম্প্ৰুভমেণ্ট আনিব পাৰিব। ভূটান চৰকাৰৰ লগত আমি যোগাযোগ কৰিব লাগে, তেতিয়াহে ইয়াত পাৰ্মানেণ্ট চলিউশ্যন আহি যাব পাৰে। নহ'লে মথাউৰিটো বনাই থকা হয়, এম্বেংকমেণ্টো হয়, কিন্তু ভাঙি যায় আকৌ। ইয়াত এটা চাইণ্টিফিক মানে এটা প্ৰগ্ৰামৰ আৰু প্ৰজেক্ট প্ৰিপাৰেশ্যনৰ এটা প্ৰয়োজন আছে। ভাৰত চৰকাৰ, ভূটান চৰকাৰৰ ইয়াত কিছু আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙৰ প্ৰয়োজন, কিন্তু ৰাজ্য চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যিখিনি প্ৰয়োজনীয় ইনিচিয়েটিভ এই দিশত কাম কৰি আছে। ओमफ्राय नै मैयानि दिनावहाय बेयाव बहुत गिदिरमोन आरो दैया, बेजोंहाय ओरैबायदि दाहार बोहैनाय जादोंमोन। ओमफ्राय आङो देखायनोसै स्रायैनो। ओमफ्राय नै बेबायदि अबस्था जाबाय आरोना बिजिनि थांग्रा लामा बियो। दा बेफोरबायदि गोथौ जानानै थाबाय नै लामाया। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे निहारु बाजार होनो, समबार दिन बा सप्तायाव खेबसे जायो बाजारा। दा बेबायदि अबस्था आरो। ओमफ्राय नै दैया बेजोंनो लामा लादों। ओमफ्राय आङो खाथियाव थांनानै देखायगासिनो दङ। दा लामाफ्रा बेफोरबायदि संहार जाबाय आरो खुरखाजोब्बाय। दा अबस्था बहुत गाज्रिसै आरो लामानि कन्डिशना। दा बेबायदि आरो दा बेबायदि जाबाय आरो नै ओरैबायदि गोथौ जाबाय नै। दा नायदो नै बेबायदि फुख्रि बायदि खालामनानै गालांबाय आरो दैया। बेयावहाय एम्बुलेन्स दंफैयो नै, बेयावहाय माने मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय फैदोंनो, जायफोरा लोमजानाय साजानाय बेफोरखौ नायबिजिरफैदों।
दा खाथियाव थांनानै देखायगासिनो आङो दा नै सारमोना बेफोरबायदि गोबांथार लोमजानाय साजानायफोरखौ नायबिजिरफैदों एबा नायगिदिंफैदों जायफोरा लोमजादों बिसोरो माने बेयावहाय नायजानानै मुलिखौ लानो हागोन आरो दा आं बिथांमोनाव सोंलायबाय थाला ओमफ्राय मैयानि दिनावथ' नैबेसिम फैनो हानायनि अबस्थायानो गैयामोन मानो होनना बुङोब्ला बिसिम फैबाथाय मानसियानो दोबैजोबोमोन आरोना ओमफ्राय नैबे मोनसे जोबोर गिदिर जाम्फै बियो बे जाम्फैजोंनो फैदों आरो दैया ओमफ्राय बेयावथ' दाबो थांनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला बुहुत गोथौ आरोना बियो ओमफ्राय बे दैयानो ओरैबायदि नै न'फोरखौ संहार खालामजोबनाय जाबाय आरो मानो होनना बुङोब्ला भुटाननिफ्राय फैनाय दै जायखौ खानामाख्रा बे खानामाख्राया बेजों फैबाय नालाय ओमफ्राय दा बेफोरबायदि अबस्था आरो नै न'आ एक्सुवेलि दङ जेनेबा लाङाखै थेवबो ओरैबायदि माइ गायजानाय बायदि जाबाय आरो हाब्रुफ्रा नै दा नायदो आरो जेरै माइ गायग्रा दुब्लियाव माइ गायनो हालेवनाय बायदि बेफोरबायदि अबस्था जाजोब्बाय आरो बेयाव अमा थागोन ना मा थागोन आरो दा बेबायदि अबस्था जाबाय आरो औ नै ओरैबायदि अबस्था नैबे औ आब'नि न'मोन बियो नै सिङानो अबाव दंहैबावोथाय गैबावासो इन्जुरनिया नै इन्जुरनि लांनानै दंहैयो ने औ दा बेफोरबायदि आरो ओमफ्राय जेनेबा माबा सरखारनिफ्राय माबा मोनसेफोर रेसनफोर होफैनाय जादों नामा रेसनखौ होफैदोंमोन मैया ओमफ्राय दैयानो बारनो हायैनि बिसिम लाबोआखै दासो लायदों बै खावसेथिं गारबोनाय जाहैबाय माने बिसिम फैनो हानायनि अबस्थायानो गैखामोन मैया लाबोनोनो हाखायाखै माजों लाबोनो गारियानो हरै बेयाव थाथ'जोबबाय आं फैदों खस्थ' मस्थ' मानो होनना बुङोब्ला जों थाबायनानैसो फैदों नालाय बुहुद दै गोथौ बारनानै फैदों आरो खोमा मथे फैदों सफैदों दा बेबायदि अबस्था आरो नै ओमफ्राय आब' दायो रिलिफआव दंगासिनो ने ओमफ्राय जेनेबा न'फ्राव थाहैजानायनि अबस्था जाबायना जायाखै दासिमाव जायाखै हाब्रु गेले गेले दैयाबो आरो सोमबावाखै दाबो आच्छा ओमफ्राय ओरैनो मा खहा जाखो जेनेबा न'आबो बायबाय इन्जुरा खावसे ओमफ्राय फिसालाना होयो गासिबो बायनानै गोजावलांजोब्बाय आलना फालें गासिबो थांजोब्बाय मोनाखै फिनाबो होबथानानै दं आरो दा जेनेबा होमबा न'आव थाहैजानायनि अबस्था जाथ'वाखै ने दा रिलिफआवनो दंगासिनो नै दासिमावबो दैया खमायबाय थिग थेवबो माने न'आव थाहैनो हानायनि अबस्था जायाखै आरो मानो होनना बुङोब्ला फुरा हाब्रु बेबायदि अबस्था आरो जोंनि सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय नैबे सुबाइजार बिसिडिसिआव दाखालिनिफ्रायनो खानामाख्रानि दै फैनायजों गोबां माखासे रेभिनिउफ्रा आरो माखासे गामिफोरा दै लोमसाव जानानै खहा जालांबाय आरो गोबां गामियावनो फ्राय न'फ्राव थाजायै अबस्था जानानै दिनै दैनिबो लोंनाय बा संनानै जानायनि अबस्थाया मोजां नङा बेनिखायनो दा पाब्लिक हेल्थनिफ्राय जिखिनि गोग्गो दै लोंनायनि सुबिदा बे गोग्गो दै लोंनायनि सुबिदाखौ डिपार्टमेन्टनि पाब्लिक हेल्थनिफ्राय जोंहा बानायनानै होफैदों दा रायजोफ्रा गोग्गो दै मोनलोङाबा आरो माखासे बेराम आजार जानायनिबो खोथा दङ दा बेखायनो बे सुबिदाखौ नायनानै पाब्लिक हेल्थनिफ्राय दंखल बा टिउबवेल लुफुंनानै होनानै गोग्गो दै लोंनायनि राहा खालामनाय जादों।